खुलुमबाय गिबियावनो बयनिसिमबो गाहाम हामलायनायखौ जासिहरबाय दिनैनि प्राइम 24 हेडलाइन स्टुडियाव धेमाजि जिल्ला सानजारि नोगोरनिफ्राय रादाबखौ फरायदों आं रैरुप नार्जारिया। दिनैनि गाहाय रादाबफोरा जाबाय डेकापामाव DDD सुपार डान्स कम्पिटिशननि जोबथा सान। महाराष्ट्रआव गिबि मन्त्रि बिबाननि थाखाय शिवसेना आरो BJPनि गेजेराव दान्थे-बिदान्थे। NSCN आरो भारत सरकारनि गेजेराव गोजोननि सावरायनाया 31 अक्ट'बर खालि जागोन। मुलुग बेंकनि गाहाय सामलायगिरिया भारतसिम दावबायफैदों। ISI नि दैदेनगिरि आबु बकर बागदादिया थैबाय होननानै फोसावदों USA नि हादरगिरिया। ISL नि 8थि गेलेनायनि फिथाइ। दानिया फैदो आबुं रादाबाव। खुलुमबाय आं सुजुमा बर'। 27 आरो 28 अक्ट'बर खालाराव डेकापामाव साननैनि हाबाफारि लानानै DDD सुपार डान्स कम्पिटिशन हाबाफारि लानाय जादों। बे हाबाफारिनि गेजेरजों ओनसोलाव थानाय मिउजिक फरायसालिनि फरायसाफोरखौ बादायलायनायनि मोनसे प्लेटफर्म बानायना होनाय जादों। बे हाबाफारिया 27 अक्ट'बरनिफ्राय जागायना 28 अक्ट'बरनि मोनाबिलियाव जोबहैगोन। बेयाव ओनसोलनि गोबां नायगिरि आरो मोसागिरिफोरा बाहागो लाफैदों। बेनि माखासे नुथायफोरखौ नायदोनि। बान्था देरहानो हानाय मोसागिरिफोरनि सोमोन्दै मिन्थिनि। बहुत अच्छा लग रहा है। हम लोग यहाँ पे आए थे जिला से मैं यहाँ पे आया और बहुत अच्छा सपोर्ट था यहाँ पे और करके बहुत अच्छा लगा। हम लोग ट्राई करेंगे नेक्स्ट टाइम और है और अच्छा कुछ दिखाने का ट्राई करेंगे। बहुत ভাল লাগিছে আৰু চেষ্টা কৰিম ইয়াতকৈ বেছিকৈ কৰিবলৈ আৰু নেক্সট টাইম আকৌ এনেকুৱা মৰম পালে মানে বহুত ভাল লাগিলে বহুত ফূৰ্তি লাগিলে। 28 अक्ट'बर खालारखालि BJP आरो शिवसेना मोन्नैबो राजखान्थि दोलोनि दैदेनगिरिफोरा रायजो बेंगिरिखौ आलदा आलदायै लोगो हमदों। महाराष्ट्रनि एसेम्बलि बिसायख'थिनि फिथायखौ थांनाय 24 अक्ट'बर खालारखालियावबो फोसावनाय जादोंमोन, जेराव BJP एबा शिवसेना मोन्नैबो राजखान्थि दोलोआनो नांगौ बायदियै देरहासारनो हायाखै। बिसायख'थिनि सिगां मोन्नैबो राजखान्थि दोलोआनो गोरोबनानै बिसायख'थियाव बाहागो लादोंब्लाबो रावबो दोलोआनो मेजरिटि मोननो हायैलाय गिबि मन्त्रि बिबाननि थाखाय दान्थे-बिदान्थे जादों। मोनथिनाय बायदिब्ला बेनि सायाव गिबि मन्त्रि बिबाननि थाखाय दान्थे-बिदान्थे जादों। मिन्थिनाय बायदिब्ला बेनि सायाव सावरायनो BJPनि आफादगिरि अमित शाहजों 30 अक्ट'बर खालि लोगो हमनानै सावरायलायगोन। 31 अक्ट'बर खालारखालि NSCN आरो भारत सरकारनि गेजेराव मोनसे सावरायलायनाय जागोन। मख'नो गोनांदि NSCN आरो भारत सरकारनि गेजेराव फाइनाल राउन्डनि सावरायलायनाया सोलिगासिनो। नागा हारिनि थाखाय आलादा संबिजिर आरो फिरफिला जानांगौनि थाखाय भारत सरकारखौ सिगांनिफ्रायनो नारसिनबोगासिनो दङ। बेखौ थांनाय 6 जिथाइनिफ्रायनो दाबिबोगासिनो दङ, जाय जेंनाखौ भारत सरकारा दासिमबो सुस्रांना होआखै। 6 जिथाइनिफ्रायनो सा-सानजा भारतआव माखासे हिंसायारि जाथायफोरा जागासिनो दङमोन, नाथाय दानि NDA सरकारा बेखौ सुस्रांनायनि लामा लानायखौ नुनो मोनदों। बे साननैसोनि गेजेराव नागा हारिनि गेजेराव मोनसे गोजोन थासारि फैगोनखौ मिजिंथिनो हायो। 28 अक्ट'बर खालारखालि मुलुग बेंकनि सामलायगिरि डेभिड मलपासआ भारतनि गाहाय मन्त्रि नरेन्द्र मदिजों लोगो हमबायो। गाहाय मन्थ्रिया फोरमायनाय बादिब्ला बिथांमोना माखासे बाथ्राखौ लाना सावरायलायनाय जायो। मोनथिहोनाय बादिब्ला मुलुग बेंकनि सामलायगिरि मालपास बिथाङा भारतनि गाहाय मन्त्रि नरेन्द्र मदिजों सावरायनायनि गाहाय जाहोनानो जादों फैगौ समफोराव भारतआ माबायदि रांखान्थि थासारिजों जुजिनांगोन बेफोरनि सायाव सावरायनाय जादों आरो भारत रांखान्थिखौ जौगाहोनोब्ला माबायदि राहा लानाया मोजां जागोन बेनि सायाव सावरायनाय जादों होनना मिथिहोदों। 27 अक्ट'बर खालि मोनसे प्रेस कनफारेन्सनि गेजेरजों ISI नि दैदेनगिरि आबु बकर बागदादिया आमेरिकानि स्पेशेल अपारेशनाव थैबाय होननानै फोसावदों। आमेरिकानि हादरगिरि डनाल्ड ट्राम्पआ बागदादिजों लोगोसे बिनि 3 फिसाज्लायाबो जिउ गोमादों होननानै बुंदों। बिनि अनगायैबो बागदादिखौ हेफाजाब होगिरिफोरखौ हमनो मोननाय जादों होननानै मोनथिनो मोनदों। 27 अक्ट'बर खालारखालि इन्डियान सुपार लीगनि 8थि गेलेनाया जोबनानै थांबाय। बे गेलेनाया चेन्नाइन FCआ मुम्बाइ सिटीनि हेंथायै गेलेनाय जादोंमोन। मोन्नैबो हानजायानो गल होनो हानाय जायाखै।
चेन्नाइ FC आरो मुम्बाइ सिटीनि गेजेराव 0 आरो 0 नि गेजेराव गेलेनाया जोबनानै थांदों। दिनैनि रादाबखौ एसेयावनो फोजोबनाय जाबाय।